खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 15 जानुवारि 2023 बाराय जाबाय रबिबार दिनै मागो दमासिनि बयखौबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। दानिया फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। दैबाना आसामाव दैबाना जादों। आसामनि गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय हाथिगाव ओनसोलाव दैज्लां बोथोराव दैबाना जानानै दै जमा जाना थानाय दैया दासिमबो रानाखै। माखासे भिडिअ दङ बेखौ नायबानो जाबाय। गोजां बोथोरनि समावनो दैबाना नै बे जाबाय गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय हाथिगाव बिष्णु ज्योति पथ। बे गोजां बोथोरनि समावनो दैबाना जादों। नायबानो जाबाय नै दैयानो दै गोजा। बे गोजां बोथोरनि समाव बे थोर थोर गोजां बोथोरनि समावनो दैबाना जादों गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय हाथिगाव बिष्णु ज्योति पथआव। बे थाबायलांनो हाया, बे आथिंजों थांनो हाया। बे थांनो थाखाय नैबे बेटारि गारि दङ, बेजों थांनांगोन। बेनिफ्राय बे थांनोबाथाय बे बेटारि गारिजों थांनांगोन आरो बेनिफ्राय फैनोबाथाय बेटारि गारिजों फैनांगोन। नैखिजा गोरान आरो नैखिजाबो गोरान नै एसे, नाथाय बेहाय नै दैबाना। NLFB आफादा गाजा गोमजायै मागो दमासि फोरबोखौ फालिदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सनायगावआव थानाय NLFB केम्पआव मागो दमासि फोरबोखौ फालिदों। NLFB आफादनि गाहाय नेहाथारि N फानजारि बिथाङा बुंनाय बायदिब्ला बे हाबाफारियाव मेथाइ रोजाबगिरि महरै कस्तकार दैमारि आरो दावहारु बसुमतारी बिथांमोनखौ हांख्रायनाय जादों। अदेबानि बिथांमोना मेथाइ रोजाबगोन आरो बे हाबाफारियाव ओंखाम जानायबो दं होननानै बिथाङा बुंदों। आसामाव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों 3 सुबुङा जिउ गोमानांगौ जादों। आसामनि काजिरङायाव गंसे स्पिडआव खारबाय थानाय ट्राकआ दालां साखाथिनि रेलिंखौ सिफायनानै जाब्रबथाय जानानै गोथौ हाखराव गोलैलांनानै 3 सुबुङा जिउ गोमादों आरो गुबुन 2 सुबुङा गोब्राब जोखोम जादों आरो बे जाथाया काजिरङानि हाथिकुली ओनसोलाव जादोंमोन। थैनाय 3 सुबुंनि मुङा जाबाय सिकन्दर कर्मकार, जगन्नाथ कर्मकार आरो आग्नेश कर्मकार। बे समाव जोखोम जानाय 2 सुबुंखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। थांनाय 12 जानुवारि खालारखालि मोनानि 9:30 रिंगासो समाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गसाइगाव रेल बादानि पार्किंखौ लानानै ट'ट' गारि सालायगिरिफोरजों माखासे दुथांफोरा बाथ्रा दान्थेलायनाय जादोंमोन आरो बेखौ नुहुरनानै गसाइगाव दख'रा एबसुनि रांगिरि लुका नार्जारि बिथाङा बादा होदोंमोन। बे समावनो माखासे दुथांफोरनि हान्जाया ट'ट' गारि सालायगिरिफोरजों लोगोसे लुका नार्जारिखौ गाज्रि रोखोमै गाग्लोबदोंमोन। दा बे जाथायखौ लानानैनो क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोख्रों रावजों सोंखारिदों आरो जायफोर दुथांफोरा बेबायदि गाज्रि रोखोमै गाग्लोबदों बिसोरनि सायाव गसाइगाव पुलिस बादायाव पुलिसनो केस होनाय जाबाय होननानै पुलिस बिफानखौ थाबैनो गोख्रों एक्सन लानांगौनि थाखाय खावलायहरनाय जादों। बिथांमोना मा बुंखो बेखौ ससे खोनासंबानो जाबाय। दख'रा पार्ट बा एबसुनि वार्कारखौ दिनै मानो बिथांमोना आखाइ होनो मोनखो? मानो आखाइ होनो मोनखो? ओनसोलाव बिथांमोना मोनसे गाज्रि थासारि सोमजिहोनायनि जे खाबु बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो लाबाय थादों। दा ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि हिसाबै जोङो सोंखारिदों क'क्राझार SP आरो क'क्राझार DC पुलिस बिफाना थाबैनो बिथांमोनखौ हमनांगौ। दान्थे बिदान्थे लोगोसे एसोसिएशननि मेम्बारफोरखौ माखासे सुबुंफ्रा बुनाय आरो गाज्रि रावखौ रायनायखौ नुनानै गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि रांगिरि लुका नार्जारि बिथाङा बादा होदोंमोन। बे बादा होनायखौनो बिथांमोना आक्रमण खालायदों। मोनानि खाबु लानानै बिथांखौ आक्रमण खालायनानै बुदों, लोगोसे मोनसे सिनाय मोनै न'आवहाय लांनानै आरो बिथांमोनखौ बुहैनाय जादों। बिनि उनावहाय दख'रा आफादनि जोंनि दैदेनगिरि बिथांमोना नागिरनानै मोननानै हमनानै लानानै फैनाय जायो जोंनि लुका नार्जारि आरो लोगोसे ट'ट' एसोसिएशननि मेम्बारफोरखौहाय लानानै फैनाय जायो। जों उनाव मिथिनो मोनबाय जाय बुग्रा हान्जा, जाय बुग्राफोर बिथांमोनखौ गसाइगाव ओनसोलनि बा गसाइगाव एलेकानि मानसि होननानै जों मिथिनो मोनदों आरो बिथांमोना सिगां समावबो गोबां बेबायदिनो बेहायनि माने माखासे गाज्रि हाबा मावनायखौ जोङो खौरां मोनदों ओनसोलनिफ्राय। बिसोरनो जाहैबाय
जाय दुथांफोर जाय गुन्दामि खालायनानै मानसि बुग्रा बिथांमोनानो जाहैबाय जलन्त ब्रह्म गेवलांपुरि गामिनि, अरखि ब्रह्म बर' बिनाकाटा गामिनि, अलंपिर मुसाहारि रैसुमैगुरि गामिनि, सुमु मुसाहारि दावलिगुरिनि, प्रान्जल ब्रह्म गेवलांपुरि गामिनि बिथांमोनानो जाहैबाय जोंनि गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि रांगिरि आरो गसाइगाव थट' एस'सिएशननि माखासे मेम्बारफोरखौ बुनाय। मुम्बाइआव मोनसे गिथाव बाथाव जाथाय। मुम्बाइनि तिलक मार्ग ओनसोलाव सासे 62 बोसोर बैसोनि दुथां पुजारिया गावजों खौसेयै जमा थाफाग्रा आइजोखौनो रायनानै बुवां बुवां खालामनानै आइजोआ दै सोबाय थानाय समाव आइजोखौ एसिडजों गाग्लोबदों। रिपर्टनि बायदिब्ला बे आइजोआ थांनाय 25 बोसोर सिगांनो गावनि असे फिसायजों गारना खारजादोंमोन आरो आइजोनिया 2 गथ'बो दंमोन आरो जाथायखौ खालामग्रा पुजारियाबो गावनि बिसिखौ गारनानै बे आइजोजों जमा थादोंमोन, लोगोसे 2 गथ'खौबो लाफागासिनो दंमोन। उनाव बिसोर 2नि गेजेराव नांलाय खमलाय जानायाव आइजोआ बेखौ सिगांनि बिसिजों थांफिननो होदोंमोन। बेहायनो बे जाथाया जादों। जाथायखौ खालामग्रा दायनिगिरि पुजारिनि मुङा जाबाय महेश पुजारी आरो आइजोआ 50 बोसोर बैसोनि। नाथाय बे आइजोनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै आरो बे आइजोआ 40% खामदों। बे समाव आइजोखौ फाहामसालियाव फाहामथायनानै जाथायनि सायाव पुलिसा नायबिजिरगासिनो दङ। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।